Hello logoper, good morning. Logoper दिनै आङो सबाय संनो नागिरदों नै सबायखौ आं रुबाय आरो बेहायनो खारैबो होखाबाय आरो दै एसे होफिनबाय आरो कुकार रुनायखौ देखायबाय थायाखिसै माबा सबाय रुनायखौ देखायबाय थायाखिसै सरि नै रेडि का सामब्रामबो ओमफ्राय नै दाउआ न'नि दाउ आरोना बे आथिंखौ ओरैनो दोनदों स' फिसाला जायो नालाय बेखौहाय ओमफ्राय माखासे दंबावो ओमफ्राय ओरैजाय नै रेडि जोबखा सामब्राम गुफुर बानलु ओरैजाय नै दाउ आथिं गांखं बियो बेखौ दा उनाव मोनायाव जायो नामारै दा आलासि फैगोन नालाय हरै गामिनिफ्राय सान्दुं ओंखारबायथ' जि सुजासिगोन नाया फिसा ना गिदिरलाव रुगासिनो नै सबाय संबाथाय गेसानो नायजाखाया एकदम गाज्रि जाखायो ना बेबो दुंबाय एबार दाउ हरनोसै नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर स' आं दा आरो होनफिनबावबाय खेबसेबाव आंनि संनाया माबायदि जायो नायलांबाय थादो लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय स' दुंबाय दाउ हरनोसै नाखौनो होनदों दा दाउ जाबाबो जायाबाबो बेखौ सोरबा नायनांगौ बेखौ होजोबनोसै सामब्राम जीरा जीरा मोदोमनो दानो मोदोमबाय दासो संहांदों संख्रि हालदै जीरा होदों आखि मामाया बानलु देनाय सामब्राम गुफुर देनाय आयदा सबाय गिदिरथार सबाय दुगैहैदो आं साहा जानोसै र' सबाय होबाय साहा लोंदो
말해. 그걸로 있고. 응? 응. 맞지. 룬디야. 진짜 그 탕로네 참. 아니 소바야. jalai.